फिन साजा सावथुनखौ प्रडिउस खालामनाय जोंहा आर सानजारां एन्टारटेनमेन्टनि बिगोमा बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रोजा रोजा साबायखर थाबाय बिथां मानिस सरगियारि आदानिसिम जोबोद समायना फावखुंग्रि टमी नार्जारी बिथांखौबो जौस्रांसिम फैनो थाखाय गुरै खावलायबाय बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ दिनैनि बे फिन साजा सावथुननि गुबै फावखुंग्रि पूजा मुसाहारि आरो बिथां नेरसोन बसुमतारी बयखौबो गांसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय नोंथांमोना बयबो टमी नार्जारिखौ सिनायखायो नङा होमबा नोंथांमोननिनो बेयावनो जोनोम मोननाय नोंथांमोननिनो फिसा टमी नार्जारि बिथाङा दिनैनि नैबे फिन साजा सावथुनाव फाव खालामगोन नोंथांमोना दिनै नुनो मोनसिगोन बयनि थाखायबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजो राजा नोंथांमोन आरो फिन साजा सावथुननिनो गुबै फावखुंगुर बिथां सिमां सायनारियाबो सफैखाबाय बिथांनि थाखायबो खेबसे अननानै गोबारै आखाइ खबनानै होनांगौ सिख्लाफोरा मा जाखो सिख्लाफोरा आखाइ खबनो बावबाय नामा रोजा रोजा साबायखर बेखिनियावनो आरोबाव फिन साजा सावथुनाव फाव खालामनो हानाय गोबां महरगिरि बिथांमोनखौ आं फारि फारियै नोंथांमोनजों सिनायथि होनो आखायाव लादों जोंजोंनो सिनायजानाय बिथां थाख्लाय नार्जारि बिथांखौबो जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय निमाहा बिनाय थाबाय थाख्लाय सारा दिनै सफैनो हायाखै आरोबाव दङ प्रेक्टिकेल बसुमतारी निमाहा बिनाय थाबाय प्रेक्टिकेल बसुमतारियाबो दिनै सफैनो हाथ'वाखै आरोबाव दङ रुपसिं मुसाहारि बिथाङाबो फैगासिनो दसे समनि उनाव सफैगोन आरोबाव दङ कमेस्वर गयारी बिथां कमेस्वर गयारीखौ जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरोबाव दङ फिन साजा सावथुननिनो फावखुंगुर राइबेल बसुमतारी बयबो सिनायखायो राइबेल आदाखौ राइबेल बसुमतारी बिथांखौबो जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव दं बिग्राय बसुमतारी बिथां राइबेल आदाखौबो गांसे आर'नाइजों बरायनो आखायाव लादों बिग्राय बसुमतारी बिजय सामब्राम बिथाङा सफैनो हायाखै आरोबाव दङ करिश्मा बर' बिथांखौबो बयबो सिनायखायो बिथाङा सासे बर' सावथुन मुलुगनिनो बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि करिश्मा बर' बिथांखौबो जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव दङ रिना बसुमतारी बिथांखौबो जौस्रांसिम फैनो थाखाय गुरै खावलायबाय निमाहा बिनाय थाबाय बिथाङाबो सफैनो हाथ'वाखै आरोबाव दङ प्रिजिना कसारी चाइल्ड आर्टिस्ट बिथाङा खुदियानि फाव खालामनो थाखाय नैबे फिन साजा सावथुनाव दिनैनि प्रिजिना कसारी बिथाङा खुदियानि फाव खालामनो हादों नैबे दिनैनि फिन साजा सावथुनाव आरोबाव दङ पृथ्वीराज रामसियारि बिथाङाबो खुदियानि फाव खालामनो हादों बिथांखौबो जौस्रांसिम गुरै खावलायनाय थाबाय फैनानै गावनि सिनायथिखौ होनो आरोबाव दङ जोंनि बयनिबो फेभरेट रुबुल बर' आदाखौबो जौस्रांसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरोबाव दङ बिरखाम रामसियारि आरोबाव दङ केनी स्वर्गियारि आरोबाव दङ ज्योति राभा मिउजिक डाइरेक्टर बिथांनि थाखाय बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजो राजा नोंथांमोन रोजा रोजा साबायखर थाबाय बिरखाम रामसियारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों जों बरायनानै लाबाय केनी स्वर्गियारि
ज्योति राभा बिथाङा मिउजिक डाइरेक्टर दिनैनि फिन साजा सावथुननि जिखिनि सिनेमायाव मिउजिक नुनो मोनगोन बिथांनिनो नैबे डाइरेक्शन बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ गासैबो नैबे जौस्राङाव गसंना थानाय बिथांमोनानो जाहैबाय दिनैनि बे फिन साजा सावथुननि महरगिरि बिथांमोन आरो जाय बिथांमोनहा नैबे सावथुननि मिउजिक खालायदों आरो फाव खालामदों गासैबो बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होबावनांगौ रोजा रोजा साबायखर बिथांमोननि सिगाङाव आं सिनायथि होनो आखायाव लादों आरोबाव सासे फावखुंग्रि जाय बिथांनि एक्सप्रेसन जाय बिथांनि मोसानायखौ नुयोबा नोंथांमोना गोमोहाबलायलायनाय नायो बिथाङानो जाहैबाय बयजोंबो अनसायजानाय सुदेम सना रामसियारि बिथांखौ जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय बयबो गोबारै आखाइ खबनानै सुदेम सना रामसियारिखौ बरायनांगौ सुदेम सना रामसियारिखौ जौस्रांसिम बरायनो आङो गुरै खावलायबाय बयबो अननानै खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ सुदेम सना रामसियारिनि थाखाय सुदेम सना रामसियारिखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय नोंथांमोना बयबो बिथांनि मोसानायखौ नुखाबाय जानो हागौ नङा होमबा नुबायना नुवाखै गोबाङानो नुखांखाबाय नाथाय दिनै जोङो सुदेम सना रामसियारिनि एसे दिनै बेवहाय फैनानै माबायदि मोनदों बिथांखौ फोरमायनो थाखाय जोङो एसे गुरै खावलायनाय थाबाय बिथाङा दिनै नोंथांमोनखौ लोगो मोननानै माबायदि मोनदों जों बयबो खोनासंनो लुगैदों नंगौना रायजोफोर रायजो राजा नोंथांमोन जौस्राङाव जोबोद समायना प्रियंका लाहारी बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि थाखाय बिथांखौ बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय जों बयबो बिथाङा दिनैनि नैबे फिन साजा प्रिमियार श' आरो हारिमु मोनाबिलियाव फैनानै नोंथांमोन बयखौबो लोगो मोननानै माबायदि मोनदों फंनैसो बिबुंथि होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आं फारि फारियै मुंखौ मख'ना होलांगोन बिथांमोना जौसाङाव फैनानै बयबो गावबा गावनि सिनायथिखौ होफैनांगौ आरोबाव दङ दिनैनि नैबे फिन साजा सावथुनखौ डाइरेक्शन खालामनाय मानगोनां बिथां लिसान रामसियारि बिथां लिसान रामसियारिखौबो जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव दङ नैबे फिन साजा सावथुनाव स्क्रिप्ट एसिस्टेन्ट डाइरेक्टर हिसाबै खामानि मावनो हानाय मानगोनां बिथां थमसन ब्रह्म बिथां लिसान रामसियारिखौ गांसे आर'नाइजों जोङो बरायबाय बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ दिनैनि फिन साजा सावथुनखौ बिथाङानो डाइरेक्शन खालामदों दसे समनि उनावनो नोंथांमोना फिन साजा सावथुनखौ नुनो मोनगोन बिथाङानो जाहैबाय थमसन ब्रह्म बिथाङा स्क्रिप्ट एसिस्टेन्ट डाइरेक्टर बिथांखौबो गांसे आर'नाइजों जों बरायनानै लाबाय आरोबाव दङ राहुल मुसाहारि एसिस्टेन्ट डाइरेक्टर बिथां राहुल मुसाहारियाबो लिसान रेमिजों एसिस्ट खालामफादों एज ए एसिस्टेन्ट डाइरेक्टर बिथाङानो जाहैबाय राहुल मुसाहारि बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथां राहुल मुसाहारिनि थाखाय आरोबाव दङ बयजोंबो सिनायखानाय नोंथांमोना बयबो सिनायखायो बिथांखौ एक्शन डाइरेक्टर बिथाङा जोबोद मोजां एक्शनखौ डाइरेक्शन खालामो बिथाङानो जाहैबाय सानसोरां खाख्लारिखौ जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव दङ एक्शन कोरियोग्राफार महरै ब्रिजेश बर' बिथां सानसोरां खाख्लारिखौ गांसे आर'नाइजों बरायनो आखायाव लाबाय बिथां ब्रिजेश बर'खौबो जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो गुरै खावलायबाय आरोबाव दङ डाइरेक्शन अफ फट'ग्राफि जाय बिथाङा दिनैनि नैबे फिन साजा सावथुनखौ सेबखांदों एबा केमेरा खालामनो हादों बिथाङानो जाहैबाय थुलुंगा बसुमतारी बिथां थुलुंगा बसुमतारी बिथांखौ जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव दङ डाइरेक्शन अफ फट'ग्राफि लोगोसे बिथाङा नैबे फिन साजा सावथुनखौ एडिट खालामदों बिथाङानो जाहैबाय मन्धन बर' बयबो गोबारै आखाइ खबनानै होनांगौ मन्धन बर'खौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव
आं दा जौसाङाव लिंहरनो आखायाव लादों जाय बिथाङा जोंनि फावखुंगुर फावखुंग्रिफोरखौ देलाय होनानै समायना खालामहोनो हादों एबा मेकआप आर्टिस्ट बिथाङानो जाहैबाय मिजिं इसवारी मिजिंखौबो जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव दङ जुलि ब्रह्म बिथाङाबो जोंनि फावखुंगुर फावखुंग्रि बिथांमोनखौ देलाय होनानै सोरखौबा बुरै सोरखौबा सेंग्रा सोरखौबा बुजानाय सोरखौबा थै गहोजानाय बेबायदि खालामनो हादों मेकआपजों बिथांमोनानो जाहैबाय जुलि ब्रह्म मिजिं इसवारी आरोबाव निजोम स्वर्गियारी बिथांमोन बयखौबो जौसांसिम फैनानै गावबा गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङानो जाहैबाय जुलि ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइजों जों बरायनानै लाबाय आरोबाव जोंनि गेजेराव दङ दिनैनि बे फिन साजा सावथुनाव आर्ट डाइरेक्टर खालामनो हानाय सिद ब्रह्म बिथां सिद ब्रह्मखौबो आङो जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव दङ एसिस्टेन्ट करियोग्राफार अन्जु बर' बिथांखौबो जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय अन्जु बर' आरोबाव नैबे फिन साजा सावथुननि जिखिनि प्रडाक्शन बेखौ मेनेज खालायदों बिथाङा गुवाहाटीनिफ्राय फैनो हादों उत्पल कलिता डाঙरिया আপোনাক মঞ্চত আহি নিজৰ চিনাকিটো দিবলৈ অনুৰোধ জনাইছো बेखिनियावनो आङो रायजो राजा नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनो सानो जे जौसाङाव गसंना थानाय गासैखौबो खेबसे नायलाय बयबो जोबोद खम बैसोनि नंगौना बयबो जोबोद खम बैसोनि माबायदि एनार्जेटिक माबायदि टीम बियो ओरैबायदि यां एन्ड एनार्जेटिक टीम बयबो खेबसे बिथांमोननि थाखाय गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजो राजा नोंथांमोन फिन साजा सावथुननि बिहाइन्ड द सिनाव जेसेबां मेम्बार्सफोर दं बिथांमोनानो दिनै बिथांमोननि थाखायसो फिन साजा सावथुना मोगथां महर मोनगोन दसे समनि उनावनो जों बिथांमोना माबायदि खामानि मावदों बेखौ मिथिनो हासिगोन फिन खेबसेबाव गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजो राजा नोंथांमोन बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर अन्जन बर' बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि प्रेसिडेन्ट तामुलपुर बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि प्रेसिडेन्ट बिथां अन्जन बर' बिथांखौ जौस्रांसिम फैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरोबाव जोंजोंनो हांख्रायनानै लिंहरजानाय मानगोनां बिथां कृष्णा बर' जेनेरेल सेक्रेटारि तामुलपुर बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन तामुलपुर मानगोनां बिथां कृष्णा बर' बिथांखौबो जौस्रांसिम फैनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरोबाव जोंजोंनो हांख्रायनानै लिंहरजानाय मानगोनां बिथां देरहासार नार्जारि आदा पाब्लिसिटि सेक्रेटारि बिसा आरोबाव मानगोनां बिथां बिरफुं बर' प्रडिउसार मानगोनां बिथां रबिराम जेनेरेल सेक्रेटारि गुवाहाटी बिसा मानगोनां बिथां जिउ खुंगुर बसुमतारी अर्गेनाइजार सेक्रेटारि गुवाहाटी बिसा गासैबो हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथांमोनखौ जौस्रांसिम फैनानै गावबा गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय बिथांमोनखौ बानजाय आफादनिफ्राय गांसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बयबो गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजो राजा नोंथांमोन आरोबाव हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथां अन्सु ब्रह्म डाइरेक्टर अफ फट'ग्राफि अन्सु ब्रह्म बिथांखौबो जौस्रांसिम फैनो थाखाय आं गुरै खावलायबाय मानगोनां बिथां बिलिफां बर' डाइरेक्टर अफ फट'ग्राफि मानगोनां बिथां राहुल बसुमतारी डाइरेक्टर अफ फट'ग्राफि मानगोनां बिथां अमित लाहारी आदा फावखुंगुर बिथांखौबो जौस्रांसिम फैनानै गावबा गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङानो जाहैबाय अन्सु ब्रह्म बयबो गोबारै आखाइ खबनानै होनांगौ
बिथांमोनानो जाहैबाय दिनैनि नैबे फिन साजा सावथुननि प्रिमियार शो आरो हारिमु मोनाबिलिनि आलासि बिथांमोन नोंथांमोन बयखौबो बेयावहाय नुजाथिफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननि बे नुजाथिफैनाया थारैनो दिनैनि बे प्रिमियार श'खौ आरोबाव मेहेरगोनां खालामबाय रोजा रोजा साबायखर कुमारी काटानिनो बिथाङा साब इन्सपेक्टर राजेन बर' बिथांखौ जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजो राजा नोंथांमोन बिथाङानो जाहैबाय उत्तम बसुमतारी बिथांखौ बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जोङो आखायाव लादों बिथांमोना नैबे फिन साजा सावथुनाव एक्शन टीम हिसाबै खामानि मावदों बिथांमोना दिनैनि नैबे फिन साजा सावथुनाव बिथाङा नैबे सावथुनाव एक्शन ग्रुप हिसाबै खामानि मावदों बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर जोबोद समायना मोसालांबाय बिथांमोनहा आरो नैबेनो जोंनि हारिमु मोनाबिलिनि जोबथा आयदामोन